खुलुमबाय रायजो नोंथांमोन नोंथांमोननिफ्राय आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैदों भिडिअआ बेनो लोगोफोर नोंथांमोननि गेजेरावहाय दिनै नुबाय थादों थांनाय गोलाव समनिफ्रायनो क'क्राझार सिभिल हस्पिटालखौ लानानै बुहुत मोनसे दाङाबाजि जाबोबाय बाहाय प्रटेस्ट खालामनाय जाबोबाय इभेन बे प्रटेस्ट खालामनाया दिनैसिमबो जोबनानै थांनाय जायाखै दा दिनै नोंथांमोननि गेजेराव आं बेखौनो फोरमायनानै होनो नागिरदों थारैनो क'क्राझार सिभिल हस्पिटाला मा जादों बेखौ लानानै दिनै मानसिफ्रा माने हांगामा जाबाय थादों दिनै मिथिनो मोननाय बायदिबा क'क्राझार सिभिल हस्पिटाला ताला मारिसिगोन माने क'क्राझार हस्पिटालाव जेबो खुनु मोनसे जेनेबा मुभमेन्ट जानाय नंला आरो जेबो एक्टिभिटिस जानाय नंला बिनि गासैबो एसेटखौनो लानानै दिनै माने क'क्राझार मेडिकेल कलेजाव माने लांनो नागिरबाय बेबायदि मोनसे दिनै खोनाबाय थादों आरो बेखौ लानानै दिनै एक्स MLA प्रमिला रानी बायद'आ दिनै ओनसोलनि माखासे गोसो गुदुं समाज सिबियारि एक्टिभिटिसखौ लानानै दिनै बिथाङा दिनै प्रटेस्ट खालामदों आरो बिथाङा दिनै बे बाथ्राखौनो स्पष्ट बुंदों आरो दिनै नोंथांमोननि गेजेरावहाय आङो बुंनायनि सिगां नोंथांमोननो भिडिअ देखायगोन बायद' बुंनायखौ बिनि उनाव आं नोंथांमोनजों रायलायगोन आरो बाहा मा मेडिकेल कलेज दङ माबोरै आरो बेखौ रायलायगोन आं फैयो যে আমাৰ সিভিল ক'ক্ৰাঝাৰ সিভিল হস্পিটালৰ যিমান এছেট যিমান সেটআপ ইয়াৰ পৰা উঠাই লৈ যাব বিচাৰিছে তাৰমানে মোক জানিব দিছে যে ইয়াৰ পৰা যদি উঠাই লৈ নাযায় তেতিয়াহ'লে মানে আমাৰ মেডিকেল কলেজটো নহ'ব কিয় নহ'ব এছেটটো বেলেগে ক্ৰিয়েট কৰিব লাগে হয় না নহয় এইটো নতুন মেডিকেল কলেজ আমি পাইছোঁ আন্দোলনৰ বিনিময়ত আমি এই মেডিকেল কলেজটো পাইছোঁ তাৰ কাৰণে এক্সট্ৰা বাজেট ৰাখিব লাগে এই বাজেটটো কি কৰিলে তাহাঁতে কি কৰিলে এছেট ক্ৰিয়েট কৰিব লাগে তাত নতুন নতুন বস্তু আনিব লাগে তাত এপইণ্টমেণ্ট দিব লাগে ডাক্তৰ এপইণ্টমেণ্ট দিব লাগে ষ্টাফ এপইণ্টমেণ্ট দিব লাগে এইবিলাক এপইণ্টমেণ্ট নিদি পেলাই ইয়াৰ পৰা গোটেই এছেটটো লৈ যাব বিচাৰিছে কেনেকৈ হ'ব এইটোতো আমাৰ পৰম্পৰা পূৰ্বপুৰুষে আমাৰ ইয়াত এষ্টাব্লিছ কৰি থৈ যোৱা মানে স্থাপন কৰি থৈ যোৱা এটা চিভিল হস্পিটাল সেইটো লৈ পেলাই পাব্লিকে মানে বহুত সহায় পাইছে ইয়াত আহি পেলাই ট্ৰিটমেণ্ট পাইছে ৰাইজে ইয়াতে মানে বহুত ৰাইজৰ আশা ভৰসা এই চিভিল হস্পিটালটো ইয়াৰ পৰা উঠাই লৈ গ'লে ৰাইজৰ দুখীয়া দৰিদ্ৰ শ্ৰেণীৰ পেচেণ্টবিলাকে বেমাৰীবিলাকে তাত গৈ পেলাই ট্ৰিটমেণ্ট পোৱাটো বহুত মানে কঠিন হ'ব नुबाय लोगोफोर नङा होमबा नोंथांमोना नुखाबाय बे जाहैबाय क'क्राझार मेडिकेल कलेज आरो क'क्राझार सिभिल हस्पिटालनि सायाव मोनसे माबा जादों दा जोङो नोंथांमोनाथ' बिथां बायद'नि बुंनायखौ खोनासंबा मिन्थिखाबाय नङा होमबा बिथाङा मा बुंदों बिनि गासैबो एसेटखौनो लांनो नागिरदों देट मिन्स बिनि माखासे गासैबो सम्पथिफोरखौनो लानानै क'क्राझार मेडिकेल कलेजावसो लांसिगोन होमबा बेहाय मा जागोन बेयाव खुनु मोनसे एक्टिभिटिस थानायानो नंला बे बारि जाथावगौ बेलाय बे मोनसे सकफुल मोनसे माने माबाफोर जागोन बेयो गोमोथाव जागोन बेफोरो जुदि थारैनो जामारनांगौब्ला बिथाङा बुंदों थिगैनो बुंदों प्रमिला रानी बायद'आ थिगैनो बुंदों जुदि बाहाय गोदान स्टाफ माने क्रिएट खालामनांगौ गोदान माखासे जेनेबा एसेटफोर बाहाय लाबोनांगौ खारन बे मेडिकेल कलेजआ एक्सट्रा बे मेडिकेल कलेजजों बेजों बोरै बिनि माखासे जेनेबा जन्थ्र पाति बिनि स्टाफफोरखौ बाहाय बोरै लांनो हानो बिनि मोजां जेनाखि इन्स्ट्रुमेन्टफोरखौ बाहाय बोरै लांनो हानो बेथ' पसिबल नङाना जुदि बायद'नि बुंनाया क्लियारबा बे जाथावना नङा बेनिखायनो बिथाङा माखासे बिदिन्थिफोरबो होदों आरो आंबो दिनै नोंथांमोननो होनो हायो दे दिनै नोंथांमोना फै डिब्रुगड़आव फै डिब्रुगड़आव दिनै मेडिकेल कलेज नङा होमबा नोंथांमोना निश्चय मिथिगौ दिनै तिनसुकियावबो मेडिकेल कलेज जाबाय तिनसुकियाव मेडिकेल कलेज जादों नाथाय नोंथांमोना नायफैबानो जाबाय तिनसुकिया हस्पिटाला माबायदि एक्टिभिटिस खालामो जे जोंनि क'क्राझाराव माबायदि एक्टिभिटिस खालामो बिनिफ्राय साबसिन बाहाय दिनै खालामो ओरैबायदि बाहाय मोजां स्टाफ एकदमबारे लाइन बाय लाइन बेफोरो काउन्टाराव 7थानिफ्रायनो लाइन जायो बाहाय ओरैबायदि माने जेनेखि सिभिल हस्पिटालाव माने 7थानिफ्रायनो लाइन जायो बाहाय ओरैबायदि आरो एक्सट्रा काउन्टार दंखायो बबे काउन्टारावसो डाक्टार थायो बबे काउन्टारावसो डाक्टार एकदम माने लाइन गवा बिसोरो 7थाबानो फैखानांगौ डाक्टारफ्रा बेबायदि आरो होमबा बेसेबां मोजां एक्टिभिटिस सोलिदों बाहाय आरो जोंनि दिनै क'क्राझाराव मा सोलिदों आरो दा बाहायबो मेडिकेल कलेज दङ दिनै मेडिकेल कलेजाव दिनै स्टुडेन्टफ्रा क्लास लागासिनो आरो दिनै जोंना ओरैहाय मा जादों नागिरगासिनो दङ थारैनो बिनि गेजेराव जाय बिथांनि बेनि बिफान BTC नि जेनाखि मेडिकेल डिपार्टमेन्टनि बिफान अरुप दे बिथाङा दिनै मा खालामनो नागिरदों जेनेबा थारैनो बिथांनि मा आखाइ दं ना BTR गभर्नमेन्टनि आखाइ दं ना सोरनि आखाइ दं आरो मा खालामनो नागिरदों थारैनो मोनदांथिफ्रा मा ना बाजेटफ्रा गैमारा नामा BTC आव बाजेट गैमारा नामा बे मेडिकेल कलेजनि थाखाय एक्सट्राकै बाजेट गैया नामा बाहाय एक्सट्राकै स्टाफ क्रिएट खालामनो हाया नामा बाहाय गोबां माखासे स्टाफफोर नांगौ बै स्टाफखौहाय गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ माने क्रिएट खालामनो हानाय नंगौना नामा होमब्ला बे गभर्नमेन्टनि स्टाफखौनो बाव लांनानै एंगेज खालामहैनानै माने बेखौ फोथायनायनि लामा नङा होमबा बे लानोसै नामा होमब्ला जागोन बोरै जाथाया
जागोन बोरै जाथायावबा नोंथांमोना सिन्था खालामना नायबानो जाबाय थारैनो नंमारगौबा दा जोबोद दुखु गोनां जागोन बियो मानोना सिभिला सिभिल थानांगौ मानसिया बावबो थांगोन नङा होमबा बेयावबो थांगोन जेनेबा सिभिलावथ' मानसिफोर थांखागोन ना मानो थाङा जानो सिभिलावबो थांगोन मेडिकेल कलेजावबो थांगोन जेरावबो मानसिफोर थांगोन मेडिकेल कलेजाव जाहैबाय मा नोंथाङा मोनथिखागौ माने कलेज नालाय बियो गोदान गोदान माने डक्टरफोर सोलोंगोन कर्स लागोन सोरबा बेरामिखौ नायहोगोन टेस्ट खालामगोन ओरै खालाम होननानै बुंगोन नङा होमबा जों बे मोनथिगौ बे सिभिलाव मालाबा मेडिकेल कलेजाव जाजोबाबो जानो हागौ होमबा बे सिभिलाव नांगोन स' अब्ला सिभिल हस्पिटालखौ मानो नाङा जाखो आरो बे जाहैबाय मा क'क्राझार रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल नङा होमबा हस्पिटाल होमबा रुपनाथ ब्रह्मनि मुङाबा थालांगोन बे हस्पिटाला बन्द' जानाय लोगो लोगो रुपनाथ ब्रह्मआ थैलांसिगोन ना बिनि गोसोखांथियाव दि रुपनाथ ब्रह्म मेम'रियेल जेनाखि सिभिल हस्पिटाल जादोंमोन होमबा बेबो गोमालांसिगोन दिनै बेनिखायनो जानो हागौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै डिमान्ड खालामदों आरो बावहाय जोङो माने मा खालामनाङा उमुगाल' प्रटेस्ट खालामनांगौ सोरबाया प्रटेस्ट खालामनाङा बे नङा बावहाय जुदि जाथाया जुदि रियेलिटि दं आरोब्ला बिनि सायाव जुदि बिनि स्टाफखौ जुदि बैयाव लांजोबनो नागिरमारदोंबा बिनि सम्पथिफोरखौ जुदि मेडिकेल कलेजाव लांजोबनो नागिरमारदोंबा बिनि सायाव ओनसोलनि रायजोफोरानो स्ट्रिक्ट मोनसे प्रटेस्ट खालामनांगोन आरो बे जाथावना नङा मेडिकेल कलेजाव एक्सट्राकै बाजेट फैखानांगौ एक्सट्राकै स्टाफ क्रिएट खालामनांगौ नङा होमबा एक्सट्राकै इन्टारभिउ पार्टि नांगौ एक्सट्रा स्टाफ खालाम जायगानि मानसिफ्रानो मोनगोन ना ओनसोलनि मानसिफ्रानो मोनगोन ओनसोलनि मानसिफोरखौनो एसे एनै माबाफोर जुदि जायफोरनाखि जेनेबा क्वालिफाइड दङ क्वालिफिकेसन गोनां मानसिफोरखौ जेनेबा बावहायनो माबा खालामनानै हो स्टाफआव नङा होमबा सोरबा केरानि मोनगोन सोरबा रिसेपसन काउन्टाराव मोनगोन सोरबा बिदिनो मा होनो ग्रेड 4आव मोनगोन बायदि बायदि डिपार्टमेन्ट मोनगोन ना होमबा बेखौ मानो होनो हाया स' बिराद दुखु गोनां बे थासारिया जुदि जामारदोंब्ला ओंखायनो आं खावलायगोन ओनसोलनि नोगोरारिफ्रा बिनि सायाव गोख्रों जानांगोन माने साग्रिद जानांगोन मानोना नोंथांमोना गुबुन डिस्ट्रिक्टफ्रावबो सोंनानै नाय गुबुन जे जायगायावहाय मेडिकेल कलेज जादों बै मेडिकेल कलेज जानाय जायगायावहाय सिभिल हस्पिटाल दंना गैया सिभिल हस्पिटालनि फांसनफ्रा मा रोखोम मेडिकेल कलेजनि फांसनफ्रा मा रोखोम मेडिकेल कलेजजों सिभिल माने हस्पिटालजों फांसनफ्रा गोरोबलायो नामा बिनि एक्टिभिटिसफ्रा माबायदि माबोरै खालामो बिनि सायाव नोंथांमोना मोजाङै सिन्था खालाम सानजारि खालाम नोंथांमोना जोंनि क'क्राझाराव जानायखौ अरजाया माया होनबा जानाय नङा नोंथांमोनानो लास्टफोराव फस्थायफिनगोन नों फस्थायबा नोंनि फिसा फिसौनि समाव फस्थायफिनगोन स' गतिके सिभिल हस्पिटाल थाखानाया थाथों नङा होमबा बे थाथों आरो लोगोसे मा जोंना बे मा मेडिकेल कलेजआबो थाथों नङा होमबा बेनि थाखाय एक्सट्रा बाजेट लाना फै बेनि थाखाय एक्सट्रा बाजेट लानानै फै दा थारैनो थासारिया बोरै जानो नागिरबादों मा खालामनो नागिरदों बाजेटआ दंमारा गैमारा बिनि सायाव क्लियार खालामनानै हो गभर्नमेन्टआ BTC गभर्नमेन्टआ क्लियार खालामनानै होथों नङा होमबा बाजेट गैमाराबा मेडिकेल कलेजखौ सोर लुखो माबोरै लुफुंनाय जाखो बिनि आन्दोआव मा हाबनानै दङ दा दिनैनि गेजेराव जुदि लासिं सिं बिदि प्रटेस्ट खालामलायबाय थानांगौ गावजों गावनो बेफोर जाबाय थानांगौबा आरो बेबो जोंनि ओनसोलनि जोंनि जेनाखि उथुमै बड'लेण्डनि उथुमै होननानै जे मोनथिलायनाय बे क'क्राझाराव जुदि सानसेनि उनाव सानसेनि उनाव सानसे माबा मोनसे नङा माबा मोनसे जाथाय जुदि क्रिएट जाबाय थायोब्ला बोरै जानो दाना सिटुएसना बोरै सुनायनि लामायाव फैयाबानो मोनसेनि उनाव जाबाय थायोबा आरो जाय बिथाङा मेडिकेल डिपार्टमेन्टखौ सालायदों अरुप दे सारा बिनि सायाव जेरै मोजां मोनसे क्लियारिफिकेसनखौ होयो जाथाया मा बिनि स्टाफखौ बिनि सम्पथिफोरखौ क'क्राझार सिभिल हस्पिटालनि सम्पथिफोरखौ मायनो जोङो मा बाहाय मुभ खालामनो नागिरदों नामा मेडिकेल कलेजाव आरो मुभ खालामनो नागिरदोंबा बाथ्राया बोरै बेहाय गोदान स्टाफ माने क्रिएट खालामनो हागोन ना हाया मेन बाथ्राया बे कुइसना बे मोनसे सिखारगोन बाजेटफोर दंना गैया मा खालामगोन बिनि सायाव बेफोरनि सायाव जों क्लियारिफिकेसनखौ होनो हायो आरो आं लुगैयाखि मेडिकेल कलेजाव बियो माबा जाथों क'क्राझार सिभिल हस्पिटाल लक जाथों बेखौ आं मालाबाबो लुबैया मानोना आंबो क'क्राझारनि बासिन्दा हिसाबै क'क्राझार हस्पिटाल थानांगौ सिभिल हस्पिटाल थानांगौ बे आंनिफ्राय आं लुबैयो मानोना बाहाय खुनु माबा जानो नाङा बिनि स्टाफा बाव एखेयानो थाथों आरो मेडिकेल कलेजाव एक्सट्रा फैखानांगौ एक्सट्रा फान्ड फैनांगौ एक्सट्रा बाजेट फैनांगौ एक्सट्रा स्टाफ बाय जोङो माने दाफुंनानै लानांगौ आरो बेखौ आंनिफ्राय खावलायनाय जाबाय थेंक इउ